मासे ससियेल मिडियायाव नांलायबाय थानाय जादों नोंसोरलाय इ फान्थाव थाइसेनि थाखायनो इखौनो दानस'गोन आं इखौनो दानस'गोन आं इखौनो दानस'गोन आं बुंलाय हौवाइजों फेसबुकाव नों नांलायनानै सप्तासे उनाव नों खुदुमलायना खोन्थिफिनसै आरो पाब्लिकनो सामब्राम नङा मा देलाय बिसोरखौ सामब्राम होना मा होनगोन देलाय नोङो दिनै नोंनाव बिद्या दङ नोंनाव शिक्षा दङ बेखौ नोंखौ मानसि सनमान होगोन बेखौ आं फोथायो नाथाय नोङो थाखा फैसा गैयाबा नों मा खालामनो हागोन थाखा फैसा गैयाबा नों बा आं मा खालामनो हागोन नै होख्लायलायबाय आमायसो औवारिया एमजेआ गारबा प्रितिखौ लानाय राजि आरोना बियो आमायसोआ गोबां खावलायहरलायबाय भिडिअआव बिथाङा माने प्रितिखौ लानाय राजि आरोना ओरैबायदि फानि सिस्टेम बुंदों बिथांनि भिडिअखौ जों नायग्रोना लानोसै फानिबो नङा बिथांनि भिडिअआ अल टाइम राइटबो जायो मोनसे समाव आरो मोनसे समाव फानिबो जायो थिग बिदिनो आमायसो औवारियाल' नङा गोबां मानसिया एमजे आरो प्रितिनि सायाव गोबां भिडिअ लाबोखांबाय आरो गोबां मानसिया जावबायबो सिस्टार मोना मादै मोना आदा गासिबो बिदा फंबाय गासिबो बुंखाबाय बेखौ बियो सासेनिल' गोरोन्थि नङा बियो सानैनिबो गोरोन्थि बेफोरबायदिनो दा गावनि खुगानिफ्रायनो एमजेआ माने केस होनायनि बाथ्रा बुंदोंमोन दा बिथांखौ जोङो सिरियै थाफिननाय खोनाबाय मा जाखो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था भिडिअआव थारैनो बिथाङा केसनि माबाफोर फन फायमारदों नामा बिथाङानो बुंदोंमोन नालाय बर' मियायै बानायनानै केसनि फन फायदोंमोन होननानै दा प्रितियासो होखो ना बै हिन्जाव प्रितिजों जे सासे हौवा रिल्स नुदोंमोन नालाय दा बिसो नुनानै भिडिअखौ नुनानै एमजेखौ केस होनायनि बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायलांबाय थाबा बुजि मोनगोन आरोना दा एमजेनिबो भिडिअ फैफिननो हागोन नोंथांमोना नुनानै थाब्लानो जाबाय दा बेनोसै आंनिया नै आमायसोआ मा बुंखो जोङो फार्स्टआव नायग्रोना लानोसै बयनिसिमबो गासैखौबो बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे आमायसोनि भिडिअखौ जों नायग्रोनोसै मा होनखो दे थाखा फैसाजोंल' साफा जाजोबा थाखा फैसाजोंल' साफा जाजोबा नाथाय बे थाखा गैयै मानसिनाव सों थाखा गैयै मानसिनाव सों थाखा फैसाजों साफा खामानिया जायो ना जाया हेल' लोगोफोर गिबियावनो बयनिसिम अननाय आरो मोजां मोननाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दं आरोना दा नोंथांमोनजों आं बेखौनो सावरायगोन आरोना थारमाने थाखा फैसाजोंल' साफा जाया आं गोबां खोनायबायदि बुंनायखौ थारमाने थाखा फैसाजोंल' साफा खामानिया जाया होननायखौ आरोना नाथाय बे थाखा गैयै मानसिनाव सों आरोना दा जों बायदिनाव सों जों बायदिनाव थाखा गैया जोंना मानो इनकामा खम दा जों बायदिनाव सों दा थाखा फैसा गैयाबा जों मा कन्डिसन जायो जोंना माबायदि जायो कन्डिसना थाखा फैसा गैयाबा आरोना थाखा फैसा गैयाबा मानसिजों मा जायो आरो मानसिनि जिउआव मा कन्डिसन जानानै फैयो बे खोथाखौनो आं सोंदों आरो बे खोथाखौ आं सावरायनो नागिरदों आरोना दिनै दाथ' बैसागु बोथोर सफैबायलै ना दा बैसागुनि अनेकनो गस्लानो गोदान गावनि फिसाफोरनो हिन्जावनो बिब'नो बिनानावनो बिमानो बिफानो बिदानो फंबायनो बेफोरबायदिखौ जेनेबा जों गस्ला सोरनोबा गस्ला लंपेन्ट होनो थांबा बा दख'ना होनो थांबा सोरनोबा मोजां ड्रेस होनो थाङोबा जों फैसा गैयाबा बेफोरबायदि ड्रेसखौ जों बायनो हायो आरो बायनो हागोन आरो जायनाव थाखा दं बेथ' बायनो हागोन नाथाय बे जायनाव थाखा गैया बे बोरै बायनो जोंदि बुङो थाखा फैसाजोंल' साफा जाया होननानै थिग दं मानिबाय आं थाखा फैसाजोंल' साफा जाया होननानै थाखा फैसाजोंल' साफा जायाबा जोंनो बे दखानिनाव थांनानै जों बिबा दखानिया जोंनो ओरैनो हरगोन नामा अननानै हर गाबनानै बिबा दम होनानै बिबा जोंनो हरगोन नामा रावबोथ' हरनाय नङालै थाखा फैसा गैयाबाथ' नोंनो हरनाय नङालै रावबो बिसोरबोथ' गावनि बुस्थुनि बिनिमयखौ लागोन बे नोंथांमोना दि बेफोरबायदि खोन्थाखौ खोनायो बा नोंथांमोना बिसास खालायो आंबो बिसास खालायो थारमाने बेसेबां बिसास खालायो जों थाखा फैसा गैयाबा थाखा फैसाजोंल' साफा जाया बे खोन्थाखौ नोंथांमोना बेसेबां बिसास खालायो नोंथांमोना बेसेबां फोथायो बे खोन्थाखौ आंबो फोथाया नङा आंबो फोथायो नाथाय बेसेबां फोथायो थाखा फैसाजोंल' साफा जाया बे खोन्थाखौ आङो 100नि बिथोराव मात्र 10 बा 15%ल'सो आं बिलिभ खालायो बा बिश्वास खालायो आरोना आं फोथायो आरो 100नि बिथोराव 10% बा 15% खोन्थाखौल' आं 15%खौल' आं बिश्वास खालायो बा फोथायो आरो मानो होननानै बुङोबा ना थाखा फैसा गैयै जों बादि मानसिनाव सों थाखा फैसा गैयाबा मा जायो थाखा फैसा गैयै समाव जों मा जाथाय जालाङो जों थाखा फैसा गैयाबा जोंना मा कन्डिसन जायो जों बादि थाखा फैसा गैयै मानसिफोरनाव सोङो आरोना बेफोरबायदिखौ मालाय जायनाव थाखा दङ अजस्र थाखा फैसा दं बिसोरखौथ' मालाय बिसोरनाथ' खुनु माबाफोरदि प्रब्लेम फैया बा टेनसन फैया आरोना दा जोंनि दिनै न'खराव माबा मोनसे नांगौ जाबाय
जों थाखा फैसा गैयाबा जों माजों बायनो दा बैसागु बोथोर दा जों थाखा फैसा गैयाबा बैसागुखौ जों बोरै मोजाङै सेलेब्रेट खालामनो हानो दा जोंनिथ' बे बोसोर गोदान बैसागु माने बोसोर गोदान जोंनि थाखाय बे बोसोर गोदानाव जोङो थाखा फैसा गैयाबा बोरै सेलेब्रेट खालामनो जोङो बोरै रंजागोन जों थाखा फैसा गैयाबा दिनै न'खराव आलासि दुलासि फैबाय नों थाखा फैसा गैयाबा नों आलासिखौ माबोरै जाहोनो लोंहोनानै थिनहरनो हागोन नों आलासिखौ बोरै आलासिजों नोङो बोरै माबादि साहस जागोन जे आंनाव जेबोआनो गैया थाखा फैसा गैया आंनाव दिनै आलासिखौ मोजां जाहोनो हाया मोजां आलासि फैदों आं मोजां मोनसे ड्रेस बायनानै होनो हाया आर'नाइ गांसे आं होनो हाया आं दिनै थाखा फैसा थाबासो आं बे आर'नाइखौ बायनो हागौमोन बा मोजां गस्ला आं बायनानै होनो हागौमोन सोरबा आलासि फैदों सोरबा बिनानाव जानाय सोरबा बिब' जानाय सोरबा आमाइ जानाय सोरबा आनै जानाय सोरबा आयं जानाय फैबाय सोरबा आनै जानाय फैबाय सोरबा मादै जानाय फैबाय सोरबा आदै जानाय फैबाय सोरबा गावनि बिब'नि फिसाला सोरबा गावनि बिदानि फिसाला जेनेबा दिनै नोंनाव फैबाय नोंनावथ' मोनसे कर्तब्य थायोना बिसोरखौ नों न'आव फैदों हिसाबै मोजां सनमान खालामनानै मोनसे मोजां ड्रेस होनानै बा आर'नाइ गांसे होनानै नों बिसोरखौ बिथांनो अननाय जासिनाय बिथांफोर अननाय लानायाथ' बे जोंनि कर्तब्य ना बोसोर गोदान हिसाबै नाथाय आंथ' थाखा फैसा गैयाबा आं बोरै मा खालामनो हानो आंनाव थाखा फैसाबोथ' थानांगोन होनबा आं बेसेबां फोथायगोन बे थाखा फैसाजोंल' साफा जाया होनना खोन्था बेसेबां बिसास खालायगोन आंथ' बारा बिसास खालामनो हाया आं बेनिखायनो बुंदों थाखा फैसा गैयि थाखा फैसाजोंल' साफा जाया बे खोन्था आं मात्र 10% बा 15%ल' आं बेखौ बिसास खालामनो हायो बा फोथायो आरो आं बिलिभ खालायो आरो नाथाय गुतै खामानिया थाखा फैसा नङाबा नोंना जेबो जाया बे संसाराव थाखा फैसा गैया माने बे दुनियानि जेबो गैया आरो नोंनाव हाजारखि शिक्षा बिद्या थाथों शिक्षा बिद्या नोंनि खोन्था नोंखौ सनमान होगोन मानसिया नोङो दिनै नोंनाव बिद्या दङ नोंनाव शिक्षा दङ बेखौ नोंखौ मानसि सनमान होगोन बेखौ आं फोथायो नाथाय नों थाखा फैसा गैयाबा नों मा खालामनो हागोन थाखा फैसा गैयाबा नों बा आं मा खालामनो हागोन रावबो जेबो खालामनो हाया थाखा फैसा गैयाबा बै सोरबा सासे धोनि जानाया थाखा फैसा थानायखायसो धोनि जादों गाव इनकाम खालामनानै गाव सेभिं खालामनानै इनकाम खालामनानै सेभिं खालामबाय बिनि सायाव बे धोनि जाबाय बे जुदि सेभिं खालामोनबा थाखा फैसा खामायामोनबा बे धोनि जायामोन बिनाव फैसा फैनाय नङामोन दा जों थाखा फैसा खामायो जोंना इनकामा खम जों सेभिंखौ जों मोजाङै मेनटेन खालामनो हाया बेयाव जोंनाव थाखा फैसा गैया बेखायनो जोंना अभाबा जोंना बांसिन जायो दिनै न'खराव सोरबा बेमार आजार जाबाय नोङो डाक्टार लिंनो थाङोबा नों बे डाक्टार नोङो जेनेबा इन्जेक्सननि बा मुलिनि फैसा होआबा नों जागोन नामा मोनसे फार्मासियाव मुलि लायनो थांबाय नोङो बे फार्मासियाव नोङो मुलि लायनो थांबा नों फैसा होआबा जागोन नामा दिनै नङा गाबोन सबनियावथ' नों होनांगोन फैसाखौ नों होखाथारनांगोन फैसाखौ नों होआबा गवा नों दिनै रेसन दखानाव थांबाय दिनै नों माइरं गैया थाव गैया संख्रि गैया फानलु गैया नानानथा धरननि न'आव जाग्रा लोंग्रा बुस्थु गैया जेनेबा बा नोंखौ लायनो थांबाय नों दिनै सानसेनि थाखायल'सो नोङो बुंना लाबोनो हागोन नों सानफ्रोमबोथ' नों लाबोनो हाया बेबायदि नों बाखि लाबोबाबोथ' नोङो बेखौ मास मोनसे बा मोननैनि उनाव नों हरखाथारनांगोन बा सप्तासेनि गेजेराव नों हरखाथारनांगोन बे फैसाखौ नों हरागारा थानो हाया नों हरखाथारनांगोन बेखौ बे नोंनि कर्तब्यखा आरो बै बिथाङाबोथ' नोंनो ओरैनो हरनो हायाना बे बिथाङाबोथ' सोरबा सासेनिफ्राय ओरैनो मोनाखै बिथाङाबो फैसा होनानैसो लाबोदों होमबा नों बे खोन्थाखौनो साननानै नाय दा नों बै खोन्थाखौनो साननानै नायदो होमबा बा जों साननानै नाय प्रत्येकथ' जोंनि नांगौ बुस्थुफ्रानो जोंनि जिबन जों थांनानै थानाय जिउआव जोंनो प्रत्येकथ' नांगौ बुस्थुआनो जोंनो फैसाजोंसो फैयो जोंनो फैसाजोंसो फैयो जोङो भगबाननिफ्राय मोनो जों अक्सिजेन दै बार बेखौ जों भगबाननिफ्राय जोङो अक्सिजेनखौ जों भगबाननिफ्राय मोनो दैखौबो जों भगबाननिफ्राय मोनो नाथाय बे भगबाननिफ्राय मोननाय बुस्थुखौबो जों बेखौ पद्धतिनि थाखाय जों दैखौ लोंनो थाखायबो जोङो थाखा फैसा खरस खालामनांगौ लगे जायो जों दैखर जावनाय टिपकल बहायनाय जों अक्सिजेनखौ जों भगबाननिफ्राय मोनो जों एक्सेप्ट खालायो बेखौ भगबाननिफ्राय जों अक्सिजेनखौ मोनो नाथाय नों हस्पिटालाव थांबा सोरबा अक्सिजेन नांगौ जायोबा हस्पिटालाव थाना नोंनो जेनेबा नोंसोर न'खराव माबा मोनसे इमारजेन्सि जाबाय अक्सिजेन होनांगौ बे अक्सिजेन होनांगौआ नों अक्सिजेनखौ बायनांगौ जायोलै अक्सिजेनखौ जों बायाबा मोना बायनासो नों अक्सिजेन होगोन होनबा जों बे थांना थानाय जिउआव जोंनो प्रत्येकथ' नांगौ बुस्थुखौनो जोङो फैसाजोंसो मोनो फैसा नङा जों जेबो बुस्थुखौनो मोना बेनिखायनो आं बुङो थाखा फैसाजोंल' साफा जाया होननाय खोन्थाया मात्र 15 बा 10% बा 15%ल' कारेक्ट आरो माने सैथो आरोना नाथाय बाखि गुतैखौनो जोङो थाखा फैसा नङाबा जों जेबो मोननो थाङा सोरनिफ्राय अननाय मोननोबो नोंनो थाखा फैसा नांगौ नों आं थिग दं
जेबो बुंला जेसेबां मानिखा आंना एक्सपिरियेन्समोन आं बेखौ बुंबाय नोंथांमोना जुदि आंनि खोन्थायाव जुदि मोजां मोनोबा लाइक खालामनो बा फल' खालायनो बा शेयार खालामनो बावनाङा आरो अननाय हरनोबो बावनाङा आं बिदिनो भिडिअ लाबोबाय थागोन हानाय मानिखा आंना बेसेबां नलेज दङ आं बेसेबांखिनि आं थारमाने आं बेसेबांखिनिखौ आंना एक्सपिरियेन्स मोनबोनाय आंनि लाइफआव बेखौ आं थारमाने फेसबुकनि गेजेरै बिदिनो आं शेयार खालामबाय थागोन होननानै आं गावनि सायावनो आं आसा खालायो आरो थ' होमबा लोगो मोनफिनगोन उन समाव दै आं थारमाने रावाबो एसे बोरैबा जानानै दङ रावाबो आंना एसे बोरैबा जानानै दङ आरो ना नुखाबाय दा बिथां आमाइसो रामावारिया मा बुंखो नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय बेखिनिसै खोथाया राइटआनो थाखा फैसाजों सोरखौबा बायनो हायो सोरबा बायनो हाया दा बे बाथ्राखौ नोंथांमोना बुजिनानै ला सोरबा धोनियाबो गोरिबजोंसो एखे दानि जुगाव धोनि होननानै रावबो राव गोरिबखौ मुगैना लाब गैया मानो होनबा आजिखालिनि जुगाव धोनि गोरिब सामफ्रोमबो समान जाया जायखौ नुदो धोनिया जे गोरिब बायदि सासेखौ सोरखौबा मान खालामनो हादों बेफोरबायदि नङा आजिखालिनि जुगाव धोनिफोराबो सोरबा खारदों बारदों गोरिबाबो खारदों बारदों सब सेमानो बेफोरो धोनि होननानै गावखौनो इमान माबा खालामना लाबा जाया आरोना गोरिबखौ मुगैनानै गोरिबखौ सोरबा गोरिब मानसिखौ मुगैनानै इमान ससियेल मिडियायाव माबा देखायबा जाया दा बे बाथ्राखौ आं एनिथिं एमजेखौ बुङाखै दै गाज्रि मोननो नाङा जायखौ नुदों जों बेखौसो बुंदों बैफोरबायदि आरोना अके बेनोसै भिडिअआ गोलाव जाबाय दा नोंथांमोना मा बुंनो गोसो कमेन्टआव फोरमायहर नोंथांमोननि कमेन्टखौ नायनोसै बिदिनो आरोना दा बेनोसै भिडिअआ दिनैनि भिडिअआ बेनोसै आपडेटआ बे साननैसो एनिथिं एमजेआनो जादों गाज्रि मोननो नाङा मानो होनबा बेनो सोलिगासिनो दोङो मोजां भिडिअ होबाय दोङो मानसिफोरा बेखौ नायाखै बे एनिथिं एमजेनिखौल' नायगासिनो मानसिफोरा बेनिखायनो गोबां मानसि आपडेट लाना फैगासिनो आरोना दे बाय